खुलुमबाय बे समाव आं प्राइम 24 हेडलाइन्सआव अरुण ब्रह्म आं नैबे थासारिनि सायाव नोंथांमोननो दिन्थिफुंनो आखायाव लादों थारैनो आं धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सानजारि नोगोर नावकाटा 1 नं नावकाटा गामिनि तिनालि जिथु तिनालियाव रायजो राजाफ्रा बेयाव साननि मोनानि फुंनि मोनानि जिथु बाजार खालामनो फैयो बे बाजार खालामनाय सेन्टारफ्रा माबायदि नेम निथिखौ फालिदों थारैनो बेनि सायाव नोंथांमोननो नैबे भिडिअनि गेजेरजों दिन्थिगोन जाय नावकाटाया बेसेबांबा भिथोर ओनसोल बे भिथोरिया ओनसोलफोरावबो लकडाउनखौ माबायदि फालिदों आरो लकडाउनखौ मानिदोंना मानियाखै रायजो राजाफ्रा बिनि सायाव नोंथांमोननो नैबे भिडिअनि गेजेरजों दिन्थिफुंनो आखायाव लादों थारैनो केमेरा पार्सन बिस्ति मोसाहारि बिथांखौ आं नैबे समाव दिन्थिफुंनो आखायाव खावलायबाय थारैनो बे ओनसोलनि जिथु थासारिया नावकाटानि जिहेतु थासारिया माबायदि जानानै दं रायजो राजाफ्रा बे लकडाउनखौ माबायदि फालिदों थारैनो बेयाव गामि ओनसोलनि दखान गला मोनफ्रोमबो बन्द जानायखौ जों नुनो मोन्दों लामाथिं मानसि एबा सुबुंफोर फैनायखौ जों नुनो मोनाखै थारैनो मोनफा मोनफा दखान फिसा फिसा दखानफ्राबो दिनै लकडाउनखौ मानिनानै बा सरकारनि नियम नितिखौ मानिनानै बे समाव दखानखौ बन्द खालामनायखौ नुनो मोन्दों थारैनो बे समाव बे नावकाटा ओनसोला बेसेबांबा मोनसे आबाद मावग्रा आबादनि फोथार बे आबादनि फोथारबो दङ दिनै नावकाटा गामियाव थारै बे नावकाटा गामिनि माखासे रायजो राजाफोरनि जिथु मावनाय दांनाय बिथां लकडाउन समाव बिथांमोना बे आबादनि समाव बिथांमोना मा मावनानै दा दङ थारैनो बे समाव नैबे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो दिन्थिफुंनो आखायाव लागोन थारैनो नैबे समाव आङो गेवलां फोथाराव सुबुंफोरा मा मावनानै दङ आरो सुबुंफ्रा मा खालामबाय दं थारैनो नैबे समाव नोंथांमोननो दिन्थिफुंनो आखायाव लादों बे समाव नैबे गेवलां फोथार जिहेथु नावकाटानि गेवलां फोथार आबादनि फोथार बे आबादनि फोथाराव बिथांमोना नैबेयाव लोब लोब जिहेतु आबादनि समाव बिथांमोना होंगो दोंगो जालायनाय जिहेतु बे आबाद फोथाराव सुबुं जों नुनो मोनोमोन गोदोनि दिनफ्राव देग्लाय जिहेतु दानि दिनाव जोङो सासेबो सुबुंखौ बे फोथाराव नुनो मोनाखै जोङो बिथांमोननि जिहेतु सासे सानै सुबुंखौ नुनो मोन्दों बिथांमोना हयथ' बेयाव मा खालामबाय थादों थारैनो बिथांमोनाबो बे ओनसोलनिनो सासे आबादारि जानो हागौ बिथांमोना बे आबादनि समाव बिथांमोना मा खामानि मावदों आरो मानो बेयाव बिथांमोना दंफैयो थारैनो बेखौ जोङो नैबे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो दिन्थिनो आखायाव लादों बे समाव जोङो बिथांमोना दुब्लियाव मा खालामदों बेखौ जोङो नैबे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननोबो फोरमायगोन आरो जोंबो मिथिना लागोन बिथांमोना हयथ' बे गामिनि जानो हागौ हयथ' माबा गुबुन गामिनि थारैनो बिथांमोना बे दुब्लिनि लामायाव मा खालामदों जों बे समाव बिथांमोननिफ्राय मिथिनो नाजानि थारैनो बिथांमोनाबो दुब्लियावबो मास्क गाननायखौ जों नुनो मोन्दों थारैनो बे समाव नैबे आब'निफ्रायनो जों माखासे बाथ्रा मिथियो बे आब' बे समाव नों मा खालामफैदों बेयाव मा खालामदों जोङो ना लायनो थांदों बेखौ नेगासिनो दं ना लायनो थांदों हयथ' दा बोथोर दा नैबे भाइरासनि दिन नोंसोरो बेयाव माबायदि नेम निथि सोलिगासिनो दा नोंसिनाथ' गोबां हाबसोनाय गामि नोंसोरो दा बे समाव माबायदि सोलिदों जोंथ' न'निफ्रायनो दा ओंखाराखैनो गिनानैनो ओंखाराखै आरो जों दा दाथ' नों नोंना गामिया जोंना हसनापुर बारा गोजान नङा दा बोथोराथ' खेथिनिबो सम माइ सायथ' गायो खोमा माइ गायो ओमफ्राय दा मा बेबस्था लादों माइ गायनायनिनो एसे बेबस्था लागासिनो दं आरो जों बेसेबां गिदों दा कर'नाखौथ' बिराद गिदों जोङो बिराद गिदों ना दा मा जागोन कर'नाखौ गियोबाथ' दुब्लियाव ओंखारनो हानाय नङा ओरैनो जोबोद नैबे आब'आबो बुंगोन सयथ' आब'आ बबेनि आं बै हसनापुरनिनो मानो फैदों बेयाव ओइ ना लायनायखौ नेबाय दं माने फैदों ओमफ्राय बेयावथ' बिराद मानसि ना लांनो फैयो ना हमो गोदो जों मिथियोमोन देग्लाय मानसिखौ नुनो मोनाखै मानि थाखाय जायाखै मानसियाथ' बिदिनो कर'नानि थाखायनो फैनो हायाखै ओंखारनो गियो ना दा कर'ना जानाय जे कर'नानि बन होनायाव मा उसुबिदा जादों न'खरफ्राव बहुद उसुबिदा जादों मा उसुबिदा बिदिनो फैसा थाखानि जेबो मावनो हाया हरनो हाया दखानफोरावबो थांनो हाया संख्रि बानलु जानो मोना फैसा गैया नालाय बिदि माने न'खराव मा मावो बिदिनो खेथिफोरखौनो मावो आरो दा खेथि मावनोबो उसुबिदा जादों बहुद उसुबिदा जाना दं दा जोबोद दुखुनांथाव बाथ्रा थारैनो नैबे नावकाटा गामिनि फोथाराव हस्तिनापुर गामिनि आब'मोना ना लायग्राफोरखौ नेफैदों
थारैनो गिलु बालु जिथु बोथोर बे गिलु बालु बोथोरनि गेजेरजोंबाबो बिथांमोना ना नेनो फैदों थारैनो गिनायनि गेजेरजों बिथांमोननि खुगा खुवा मास्कखौ जों नुनो मोन्दों बे समाव नंगौ थारैनो गोबां सुबिदा जादों रायजो राजाफोरनि मा खालामनो बे समाव जोङो नैबे फोथाराव सासेबो सुबुं नुनो मोनाखै थारैनो बे कर'ना होननायखौ गोबां गिदों थारैनो नैबे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना मिथिखाबाय जानो हागौ नैबे लामायाव सोरबाफोर फैयोब्ला मिथिना लागोन थारैनो बे समाव जोङो सुबुंखौनो नुनो मोनाखै बे ओनसोलनि नावकाटा ओनसोलनि रायजो राजाफ्रा जेरै भितोरिया नि रायजो राजाफ्रा माबायदि सोलिदों थारैनो बे समाव जोङो मिथिनो नाजागोन गोबां हयथ' बेयाव मानिनायखौ जों नुनो मोन्दों थारैनो बिदिखायनो बे समाव नैबे थारैनो गारि गंसे फैबाय दं जों बे आदाखौ हयथ' आदाया लाखिगोन बे समाव बे आदाया बहानि आदाया आङो नावकाटानिनो नावकाटानि ओमफ्राय दा बे समाव नोंथांमोननि ओनसोला लकडाउनखौ माबायदि फालिदों जोंनि ओनसोला दा नावकाटा एरिया लकडाउननि जिकुनु भाइरास बे भाइरासखौ न'खर न'खर बयबो एसे संखिखांनाय हिसाबैनो दं हिसाबै गथ' गथाय बिमा बिफा बयबो माने मास्क गानै गानै जोङो जिकुनु खामानियावनो थां बा अबावबा थां जों मास्क गानै गानै सेभ खालामनानै लादों आरो दा नैबे नोंसिनि सेन्टारावबो बे भितोरिया हिसाबै बे सेन्टारखौबो नोंथांमोना खुलियाखै बेखौ सरकारनि आयेन जेनेका सरकारनि आयेन हिसाबै फालिनो खोथादों बेबायदि आयेनावनो सोलिदों दा बे नोंथांमोननि गामियाथ' गामियारिया बिराद आबाद मावो दा आबाद मावनायावबो नोंथांमोना उसुबिदा फैदों नामा आबाद मावनायाव सुबिदाया एसे जायाखै नङा जादों बा जोङो अबावबा जोङो थांनानैबाबो जोङो माबा मोनसे जेनेबा ट्रेक्टरानो गाज्रि जाबायनो बेखौथ' फाहामनो लायनो उसुबिदा जायो बेफोरनि थाखाय उसुबिदा जादों खिन्थु दा खेथि मावनायनि खेथ्रआव जोङो बायनांगौ माखासे खेथ्रआव माने जोङो माने उसुबिदा जायो आरो बेखिनि आरो